गोजौनिफ्राय लागोन फै नै जोंना माहाजोना प्रेजेन्ट जादों भुटानाव नुगोन नुनायालाय माहाजोन नुगोन दा नै माहाजोनजों आंजों भुटान बेरायनो फैदो माहाजोन आंजों नैबे जायगाखौ नागिरबाबो मोनाखै खननै खनथाम फैनानै दिनैसो फार्स्ट टाइम गाखोबाय मोजां मोनदों ना माहाजोन एसे गोसोफोरखौ मोजां मोनदों दुखु दाहाखौ जोबनाय बायदि मोनदों ना बरिया इन्डियायाव थाबा बिराद माने बोथोरफोरा माबोरै बरिं जायो इयाव एसे थान्दा बुद्ध मन्दिर enjoy जा माहाजोना फट'शुटनि थाखाय ड्रेसिं खालामगासिनो दं ड्रेसिं भुटानाव नै जा खेबगासिनो मालाय नै